दरं उदालगुरि लकसभा बियाब फोसावनायनि हेंथायै सिरियै हानजा सुरनाय। उदालगुरि बेरगाव आरो तामुलपुर जिल्ला बिपिएफनि दैदेननायाव बिटिसिनि मोनस्नि बिधानसभा बियाबखौ लानानै उदालगुरि लकसभा बियाब दाफुंनायनि दाबि लानानै बिष्णु राभा क्रिस्टि संघनिफ्राय उदालगुरि जिल्ला बेंगिरि मावख'सिम उदालगुरि लकसभा बियाब दाबि खालामनायाव लोमस्राव दैमारिया मा फोरमायखो नायनि। एकदम बेयो राइट बाथ्रा। नोंथांमोना जि सिन्था खालामदों बे राइट बाथ्रा। मानोना बिथांमोना 6 सिडिउलनि प्रभिजनफोरखौनो फोजोबनानै दिनै एकेबारे मोनफानि उनाव मोनफा लांगासिनो दङ। नोंथांमोना मिथिना मोनबाय फरेस्टनि रयेल्टिया आसाम गभर्नमेन्टआ दा खांसै बिथांमोना माने लानानै थांबाय। दिनै बिटिसिआव मोननै पस्टआ केबिनेट रेंकनिमोन, मोनसे जाहैबाय चिफनि आरो डिपुटिनिमोन। गतिके दिनै डिपुटि चिफआ बिटिसिनि डिपुटि चिफआ दिनै केबिनेट रेंकनि नंलिया, बिथांनि स्टेटासा दिनै केबिनेट रेंकनि नंलिया, अनलि चिफआल' केबिनेट रेंकनि। गतिके बेखौबो लांनाय जाबाय। दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायखौ जोङो मोननो हादों भारत सरकारजों सावरायनानै बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ सोलायनानै दिनै बानायबाय डिग्रेडेसननि माने नेरसोनथि बियो। गतिके जोङो मोनफानि उनाव मोनफा जोङो गोमालांनायखौसो नुनो मोनबाय। दाखालि रिसेन्टलि दिनै 1 सप्ताहनि सिगाङाव जेरावनाखि CGM कर्ट दंखायोमोन मुसलपुराव, बेखौ दिनै जोगारनानै तामुलपुरनि पुलिस स्टेसन गरेस्वर पुलिस स्टेसनखौ दिनै माने रङिया कर्टआव बेखौ लाबोबाय। जों बेखौ धिक्कार होदों। दिनै प्रमद बर'आ मा बुंदों बिनि थाखाय खामानि माव, बिनि थाखाय माने बिदि लांजानांगौ। जायखौनोखि जोङो 2003 सननि उनाव जोङो मोनखाबाय, आइन जाबाय, भारतनि संबिजिताव हाबखाबाय। बे हाबखानायखौनो दिनै मानो जोंखौ नेग्लेक्ट खालामखो? गतिके जोङो बे हिसाबै जोङो गोजोननाय गैया। दिनै आसाम सरकारनि माने सायावबो जोंहा गोजोननाय गैया। मानोना बिथांमोना दिनै मोनफानि उनाव मोनफा एकदम जोंनि पावारफोरखौ लांनो थाखाय नाजागासिनो दं। जेरै जोंनि बेयाव लिरखानाय दं 6 सिडिउलाव डिसिखौ जोङो बाहायनो हाया आरो बाहायनांगौब्ला बे आइन जानानै फैनांगोन। आइन मथे जोङो बिदोंमोन, नाथाय बे आइनखौ नेवसिनानै बिथांमोना होआलाबासिनो दिनै डिसिनियाव 16टा डिपार्टमेन्टखौ जाबसिनना होनानै दिनै बिथांमोना जोंनि उन्नयनखौ एकदम फासयनानै दोनबाय। जोंखौ 50 बोसोर फासयनानै दोनबाय। दा बेनि थाखाय जोङो फिन खावलायहरदों रायजो राजाफोरखौ जोङो एकजुट जानानै राजखान्थि भाबैबो जोङो एकजुट जानानै जोङो फाइट खालामनांगोन। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि जिथु मोनखानाय 6 सिडिउल बे जाहाथे माने पावारा जों थाफिनो, बिनि थाखाय जोङो रायजो राजाफोरखौ एकजुट जानानै जोङो एकदम फाइट खालामनो थाखाय आङो दिनैनि माने बे नोंथांमोननि गेजेरजों आङो खावलायहरनाय थाबाय। दा नेक्स्ट लकसभा समष्टि डिमान्ड कमिटि आरो लोगोसे उदालगुरि भेरगाव तामुलपुर बे मोनथाम डिस्ट्रिक्टनि बिपिएफ दलनि माने हानजा, बे हानजाया उदालगुरि लकसभा समष्टि जानांगौ आरो थांनाय 11 तारिखआव जि फोसावनाय जोंनि ECI माने इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेनिफ्राय फोसावजानाय बे जिथु फाइनाल माने माबाखौ जोङो डिलिमिटेसनखौ जोङो गोजोननाय मोनाखै। जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया। जों बेखौ दिनै रिजेक्ट खालामदों। मानोना 6 सिडिउलाव मोनसे प्रभिजन दं 332 माने क्लज नाम्बार 5आव जे 6 सिडिउल एलेकानिखौ बाहेरायाव लांनो मोना। दिनै 6 सिडिउल एलेकानि मोनद' समष्टि तामुलपुर, गरेस्वर, भेरगाव, टांला, उदालगुरि आरो माजबाद बे माने 6टा समष्टिखौ दरंनि 3 आरो कामरुपनि 2 समष्टि गासै 11टाजों दाजाबनानै दरं उदालगुरि बानायदों। जों बेयाव गोजोननाय गैया। मानोना बियो जोंनि संबिजितखौ भायलेसन खालामदों जोंनि 6थि सिडिउलखौ। खारन बेयाव प्रभिजनाव होखानाय दंमोन 330 आरो लोगोसे 332नि 5 नाम्बार जिथु क्लज बेयाव होखानाय दं जे समष्टि दायोब्ला जों बेखौ आलादायै खालामना होनांगौ होननानै बेयाव लिरखानाय दं। 6 सिडिउलनिफ्रा आलादायै जोङो लकसभा समष्टि मोनो आरो MLAफोरखौ आलादायै जों मोननो हायो। दा दिनै बिथांमोना बेखौ भायलेसन खालामनानै अन्याय भाबै बिथांमोना एखेबारे जोङो दरंनि 3जों आरो माने कामरुपनि 2जों दाजाबनानै गासै 11टा लकसभा माने बिधानसभा समष्टिजों मोनसे दरं उदालगुरि मुंनि बानायनानै हरदों। जोङो बेयाव गोजोननाय गैया। जोङो कुनुदिन जों बेखौ एक्सेप्ट खालामनाय नङा आरो जों बेखौ रिजेक्ट खालामदों आरो भबिष्यत जोङो खावलायबावदों जोंनि भारतनि इलेक्शन कमिशनारखौ जाहाथे बिथांमोना मोजाङै सिन्था खालामनानै आरोबाव जोंनि उदालगुरि लकसभा समष्टिखौ थाबैनो बानायना होनांगौ। बेयाव आसाम गभर्नमेन्टनिबो खैसारि दङ। बेयाव जों हमनो हाखानाय आसाम सरकारा जिखौ बानायनो थिनदों बेखौनो बानायना हरदों। जों बिदि हिसाबै जोङो माने मिथिना मोन्दों।
कारण जोङो एसे मिथिना मोन्दों आसाम सरकारा बहुत बार माने बिथांमोना सावरायदों बे बाथ्राखौ जोङो मिथिनानै मोन्दों गतिके बिथांमोना सरकारनि मथेसो बानायनानै होबाय जोंनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि नागिरदों आइना मा बुंदों बेखौ बिथांमोना नेवसिनानै गावसोरनि गोसो मथन बेखौ बानायनानै हरदों ओंखायनो जोङो बेखौ जोङो आजावनो जों हाया जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जितु बिटिसिनि एकर्ड जादों बे एकर्डनि 4.7 नम्बर क्ल'जआव बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन बै समावनो मा कमिटमेन्ट जि समावनोखि डिलिमिटेसन जागोन बै समाव नोंथांमोननो 6 सिडुलनि सिङाव थानाय जेसेबां गामि दं बेफोरखौ लानानै माने बिधान सभा समष्टि बानायनानै होगोन एमएलएनि समष्टि बानायनानै होगोन आरो एमपिनि समष्टि बानायना होगोन होननानै बे 4.7 नम्बर क्ल'जआव होखानाय दंमोन रोखा लिरनाय दं गतिके बे लिरनायखौबो बिथांमोना दिनै आथिंजों जोगारनानै गावनि खुसि मथन बानायनानै हरदों बेयाव जोंहा गोजोननाय गैया जोङो ओंखायनो जोङो खावलायबावदों भारतनि निर्बाचन आय'गखौ इमिडियेटलि सिन्था खालामफिननानै बेखौ जाहाथे उदालगुरि लोकसभा समष्टि हिसाबै बानायनांगौ आरो बे रायजोनिनो डिमान्ड जोंनि बाक्सानि डिमान्ड जोंनि उदालगुरि जिल्लाबाखि माने डिमान्ड गतिके बे डिमान्डखौ एक्सेप्ट खालामनांगौ जोबोर लाजिथावना बाथ्रा दिनैसिमबो बिथांमोना जोंनि बिटिसि अथ'रिटिनिफ्राय जेबो लिराखै जेबो बुङाखै ओंखायनो जोङो धिक्कार होदों प्रमद बर' सरकारखौ बिथांमोना दिनै जुदि स्टेप लानायमोनब्ला गावसोर सरकार हिसाबै जुदि प्रप'जाल हरनायमोनब्ला इसिआ बेखौ नाकच खालामनो हानाय नङामोन दा ओंखायनो बेयाव जेबो रुल गैया जिखिनि 15टा समष्टि बानायना हरदों बेयाव बे सरकारनि प्रमद बर' सरकारनि बेयाव जेबो माने बेयाव भान्डारि गैया माने 3079 खन रेभिनिउ भिलेज दं हाग्रा बंग्रा गासै दङ टटेलि प्राय 9000 स्कुवेर किल'मिटार बे 9000 स्कुवेर किल'मिटार बेखौ जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियावनो जोङो मोननो हादों आरो बे मोननो हानाय हिसाबैसो दिनै माने बे 15टाखौ जोङो माने 15टा बिधान सभा समष्टिनि एमएलए जों समष्टि जोङो मोननो हादों आरो लोगोसे मोननै जिहेतु एमपि समष्टि जाथावना जोङो उदालगुरि लोकसभा समष्टि हिसाबै जायखौ डिमान्ड खालामदों 7टा समष्टिखौ लानानै जों डिमान्ड खालामदों बेयाव टटेलि जोंनि भटारा माने 12,22,666 जन दङ गतिके बे 12,22,666 जन बे भटारखौ दिनै नेवसिनानै बिथांमोना गावसोरनि खुसि मथन बेखौ बानायनानै हरदों जों बेयाव गोजोननाय गैया आरो जोङो बेखौ धिक्कार होदों जोङो बेनि सायाव जोंनि नेक्स्ट हाबाफारिया जागोन जोङो आयेनजिबिफोरजों जोङो सावरायगासिनो दङ बेखौ आयेननि गेजेरजों जोङो फाइट खालामगोन जों बेखौ पार्टि लेभेलावबो जोङो सावरायनाय जादों आरो लोगो जोङो उदालगुरि लोकसभा समष्टि डिमान्ड कमिटि हिसाबै जोङो सावरायनाय जादों बे हिसाबै आयेननि गेजेरजोंबो जोङो बेखौ नाजाबाय थागोन।